बिथांमोना आसाम पुलिसखौ खावलाय जोंनि बिखायाव गुलि थरब्रै थरबा गावनानै हो खिन्थु जों दिनै थैनो गिनाय नङा मानो होनबा बर' हारिया गोदोनिफ्रायनो दानथार जाबोबाय थादों सुथारबोजाबाय थादों जों दिनै सिरि थाया जोङो दिनै गावनि खुगाखौ आसाम पुलिसजों गोलाव हिनजावफोरनि हाबाफारि सामलायदों बे समाव मा फोरमायगोन जों बेखौ फोरमायनो सानदों जोङो फैबाय थानाय समाव जों नुनो मोनदों जोंनि बर' हारिनि जे समस्या जों नुनो मोनगासिनो दं आरो जे बर' हारिनि थासारि बिटिआर हालामनि बे थासारिखौ जों बिराद गिदिंनाय नुदों मानो होनबा दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनथाम सुक्ति जाबाय जे गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामै बिएसि सुक्ति जाबाय बिटिसि सुक्ति जाबाय आरो नै दाख्लैसो बावाखै बिटिआर सुक्ति जाबाय आरो बे बिटिआर सुक्तिखौ जोङो मिथिनो मोनदों जे बियो मोनसे बड' पिस एकर्ड आरो बे बड' पिस एकर्डखौ जेब्ला खालामदों बेवहाय जोंना गोबां सिगनेटरिसफोर दंमोन जोंनि एनडिएफबिनि जाय सिगनेटरिसफोर दंमोन जोंनि प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया फैदोंमोन डक्टर नरेन्द्र मदि आरो दिनै जोंनाहाय हेमन्त बिश्व शर्मा सारमोन फैदोंमोन बिसोरो जोंनो फोरमायलांदोंमोन जे बिटिआर हालामाव बिटिसि सुक्ति जानायनि उनावहाय आरो माब्लाबाबो रावबो पुलिसनि गुलिजों सिखार जानाय नङा रावबो दानथारलाय सुथारलाय जानाय नङा दिनैनिफ्राय बिसोरो मोनसे स्प्रेड खालामना होबाय जे वी आर इन पिस नाथाय जोङो नुनो मोनदों एकर्ड जालांनायनि उनावबो बड' पिस एकर्ड जालांनायनि उनावबो दिनै जोंनि बर' हारिखौ दाउसा अमाफोरबायदि गावथारगासिनो दङ आसाम पुलिसा दिनैसिमबो जोंनि बर' सेंग्राफोरखौ गोसोबायदि जेरै जों गोदोनिफ्रायनो खोनानो मोनदों दाखालिबो बिथां जोंसार मुसाहारि आरो बिनि लोगो जनक कुमार ब्रह्मखौ जोङो मिथिनाय बायदिबा बिथांमोननि न'नि आरो गामिनि जे आरो निउसनि गेजेरजों जों मिथिदों जे बिथांमोनखौ फेक एनकाउन्टार खालामनाय जादों आरो बे फेक एनकाउन्टारनि थाखायनो दिनै जोङो दुखु नांदों दाखालि जेब्ला जोङो बिथां जोंसार मुसाहारिनि न'आवहाय जेब्ला जोङो बिनि गोथै सहखौ लामायाव दैथायनो थांदोंमोन बे समाव जोङो दुखु नांनाय मोनदों लामायाव दैथायनाय समावहाय जोंखौ आसाम पुलिसा लामायाव होबथादों आरो आङो आसाम पुलिसनिसिम आरो बिटिआर सरकार आरो जोंनि आसाम सरकारनिसिम आङो मोनसे कुइसन सोंनो सानदों जे नोंथांमोनहा बिटिआर सुक्ति बर' पिस एकर्ड जानायनि उनावबो दिनै मानो सासे रुंसारि जालांनायनि गोथै सहखौ जोङो लामासिम दैथायहैनो मोनाखै जोंखौ मानो आसाम पुलिसा होबथाया बेनि नामा बर' पिस एकर्डआ दा बेनो फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिदि आलाय सिलाय गावथारजानाय एनकाउन्टार खालामजानाय गुबुन हारिजों गादबजानाय गुबुन हारिजों मिनिजानाय जाया बेनि थाखायनो दिनै जोङो सांग्रां जादों बिटिसिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ फरायसुला फरायसुलि आरो आदा आब'मोन जोङो जयै जानानैहाय बै जोङो जोंनि बड'लेण्डखौहाय जोंनि बिटिआर हालामखौहाय सान्थिनि गेजेरजोंहाय जाहाथे जोङो फरायनो लिरनायनि सुबिदा मोनो आं बुंनो सानदों दिनै जोंनि बिटिसिआवहाय मेडिकेल कलेज दङ CIT दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ आरो NIT दङ आरो गोबां गिदिर गिदिर इनस्टिटिउसन दङ नाथाय बे इनस्टिटिउसनखौ सोरनि थाखाय सुक्ति खालाम लाबोदोंमोन जाहाथे जोंनि बिटिआर हालामनि बर' सेंग्रा सिख्ला आरो बिभिन्न जनजाथिया फरायनानै लिरनानै जाहाथे डेभेलप जालांथों नाथाय दुखुनांथाव खोथाया बेनो दिनै बिटिसि सुक्ति बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जों मोनबोदों जोङो बेयावहाय सुबिदाखौ मोननाय नङा जुदि जोंनि बिटिआर हालामाव दानगार सुगार जाबाय थायोबा जोंनि बेफोर इउनिभारसिटि बे इनस्टिटिउसन दङ बेवहाय जोङो फरायनो खाबु मोननाय नङा आरो गुबुन हारियाबो सानगोन जे बर'फोरा जोङो बर' हारिया खौसेयै जाखांनांगोन जोङो जुदि खौसेयै मोनसे सिमांखौनो नुयोबा मोनसे खोथाखौनो सानोबा आरो जोङो मोनसे थांखिजोंनो जुदि जोङो सोलियोबा निस्सय जोंनि हारियाव गुलाय गुजाय जानाय नङा जोङो बयबो जयैनो जोंनि बर' हारिनि न्याय अन्याय जायोबा जोङो जयैनो फाइट खालामनो आरो लास्टलि आं बुंनो आखायाव लाबावदों जोंनि बर' हारियावहाय दिनैहाय गोबां गिदिर गिदिर नेताफोर दङ जोंनि हाग्रामा महिला बिसार दङ जाय बिटिसिखौहाय 14 बोसोर सामलायलांदों दिनैहाय जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि एक्स प्रेसिडेन्ट बिथां प्रमद बर' सार दङ बिथाङाबो दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिथाङा हारिखौ दैदेनबोदोंमोन जोंनि हारिनि थाखाय गोबां मोजां मोजां खामानि मावबोदों जास्टिस बिबोदों सोरखौबा जिनाहारि खालामदोंबा बिनि साजाखौ दिनै होदोंमोन नाथाय जोङो दिनै दुखुथ' जे जोंनि जे दुलाराय बर' फरायसाफोरनि जायनि प्रेजेन्ट प्रेसिडेन्ट दिपेन बर' सार बिथाङा दिनै मानो जेबो एक्सन लाया बेखायनो आं खावलायनो सानदों बिथां प्रमद बर' सारा दिनैहाय मानो दिपेन बर' सारखौ गाइडलाइन होआखै मानो बिथांखौहाय दाउसा मावरियाफोर बायदि खालामनानै मानो आन्दायहोनानै दङ बिथाङा बर' हारिनि समाजखौ फोसाबनायनि थाखाय बिथाङा ओंखारबोनांगौ जेरै जों बर' फरायसाफोरा दिनै लामायावहाय हानजा सुरै सुरै ओंखारबोदों बेबायदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जाय जोंनि बर' हारिनि सिनस्रि
चिरेंनि जोंनि बर' हारिखौ बासायनांगौ आरो गुबुन हारि आरो जोंनि आसाम पुलिसनि फोलेरफोरखौ बासायनांगौ। जों बर'सो, जों सैमा अमा दाउसा मावरिया नङा, जोंना राव हारिमु दङ। ओंखायनो जोङो फै बर' रायजो राजा आदा आब' आंनि आंगो लोगोफोर जोङो जयैनो खौसे जानानै आरो फिन खेबसेबाव जोंनि बिटिआर हालामखौ आलो गोजोनै जाहाथे जोङो रायजो जालांनायनि गेजेरजोंहाय आरो जोंनि समायना रमायना जाहाथे जोङो परिबेस लाबोनो हायो बेखौनो आं खावलायनो आखायाव नोंथांमोननि जिथु बे डिउटियाव नोंथांमोना बे मेजिस्ट्रेट बे नोंथांमोननि डिउटिखौ फोरमायदों इनायै बुथारजानायखौ बिथाङा नोंथांमोननो मा रेसपन्स होदों? बिथांमोनहा बेनि खेथ्रआव आं बुंनो सानो जोङो जेसे हायो इसिबां थाबैनो बिजिरनांगौ। मानो होनबा दाख्लैसो जोङो निउसनि गेजेरजों नुनो मोन्दों प्रमद बर' सारा बिथाङा गावनो बुंदों आयेननि गेजेरजों जुदि सोरबाया दुसित्तबा बिथांमोनहा साजाखौ मोनगोन मोना नङा। बेखायनो आं दिनै प्रमद बर' बिथांखौ आङो खावलायनो सानदों जोंनि गासिबो बर' फरायसानि जानानैहाय जे नोंथाङा जेसे हायो एसे थाब एक्सन लानांगौ आरो एक्सन लायाबा जोङो ओरैबायदि दुखु नांगोन आरो जों जांख्रिखांगोन आरो जोङो साननानै लागोन बे प्रमद बर' नोंथाङा जोंनि बर' हारिनि फारसे साननायखौ बावबाय। नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि उनावहाय नोंथाङा दिनै चिफ जानायनि उनावहाय मानो जोंनि बर' हारिखौ नेवसिलांखो, मानो बावलांखो? बर' हारियाव जेब्ला प्रमद बर' सार दंमोन बिथाङा जेब्ला एबसुनि प्रेसिडेन्टमोन जोंनि बर' हारियावहाय जेबो खैफोद आफोद डेभेलप जायाखै। बिथाङा दिनै गारनानै थांनानै जेब्ला बिटिसिनि चिफ जाहैदों बे समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव सान्थि गैया आरो दिनैबो जोङो गुलि जानांगौनि आसाम पुलिसनि गुलि जानांगौनि जोङो दिनै दरखार जानानै फैदों। मेजिस्ट्रेटआ नोंथांमोननो मा रेसपन्स होदों? मेजिस्ट्रेट सारा बुंदों जेरै सोलिबाय थादों जेरै प्रमद बर' सारमोनहा जेरै बुंदों न्यायनि गेजेरजों सोलिनांगौ। दा जोंबो एग्रि खालामदों जाहाथे असिमनिफ्राय बिथांमोनहा न्यायनि लामाजों थाबायनानै जाय दायनिगिरि बिथांखौ साजा होयो बेखौ लुबैदों आरो बेजों लोगोसे जाय दायनिगिरि बिथाङा जुदि थारैनो दायनिगिरि मोनब्ला बिथांखौ सासपेन्डल' नङा बिथांखौ फासिबो होनांगौ। मानो होनबा बियो जोंनि बर' लाइमोन सानै सेंग्राखौहाय जाय एक्सननि बे आदामोन बिथांमोना बर' हारिनि थाखाय नांबोदोंमोन। हाग्रायाव थाङै थाङै गावनि जानाय लोंनाय बिसि फिसा बिमा बिफाखौ गारनानै बर' हारिया जाहाथे जौगाखांनो होननानै बिथांमोना हाग्रायाव थायै थायै संग्राम खालामदोंमोन। संग्राम खालामनायनि उनावहाय दिनै बड' पिस एवार्ड खालामबोनायनि उनावहाय बिथांमोना न'आव फैनाय समावबो बिजनेस मावनानै जाफैदोंमोन। नाथाय दुखुनि खोथाया बेनो दिनैसिमबो बिथांमोना आसाम पुलिसनि गुलिनि शिकार जानांबाय। जास्टिस मोनाबा नोंथांमोना मा खालामगोन? जास्टिस मोनाबा जोङो माब्लाबाबो जिराया। जोंनि बर' हारिनि फरायसाफोर आरो आबै आबौ आदा आबौमोन जोङो जयै लोगो नांनानैहाय जेरै आयेना दिन्थियो जों बिदि लामा लागोन आरो जोंनि क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिरां डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर डिस्ट्रिक्टआवहाय जोंनि दुंहाव थासारिखौ जों फोजोबनाय नङा। मानो होनबा जोंनो नांगौ बिजिरनायखौ जोंनो नांगौ। जोङो सोरबा आसाम पुलिसनि गुलिजोंबो जों गिया। नांगौबा नोंथांमोना जुदि जों ओंखारनायखौ दुखु मोनदोंबा नोंथांमोना आसाम पुलिसखौ खावलाय जोंनि बिखायाव गुलि थरब्रै थरबा गावनानै हो। खिन्थु जों दिनै थैनो गिनाय नङा। मानो होनबा बर' हारिया गोदोनिफ्रायनो दानथार जाबोबाय थादों, सुथारबो जाबाय थादों। जों दिनै सिरि थाया। जोङो दिनै गावनि खुगाखौ आसाम पुलिसजों सुथे जानानै थाया। जोङो खेवलां गेवलां होगोन। जोङो गोसो जानानैहाय सिरि सिरि थाया। बयबो खौसे जानानै जोंनि न्यायनि लामाजों सोलिगोन। नंगौना नङा?